खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रामेन बर' प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी आरो बि फेरेंगा नोंसोर रन्जन दैमारिखौ मा खालामनो सानदों बे बाथ्राखौ जों सोंखारियाखै नायगिरि नोंथांमोन सासे फेसबुक बाहायगिरियासो सोंखारिदों आरो बे फेसबुक बाहायगिरिनि मुङानो जाहैबाय ए दैमारि फेसबुक बाहायग्राया बुंबावो दि गोबिन्द बसुमतारी नोंथाङाबो मोनसे समाव दार्जिलिंआव जेलाव थानो गोनां जादोंमोन रन्जन दैमारिया जेब्ला सिज फायार खालामो अब्लासो नोंथाङा जोबथेसालिनिफ्राय गबोनानै दा नोंथाङा डिपुटि चिफ जानो मोनदों बे सोंखारिनाय खोथाखौ फेसबुक बाहायगिरि ए दैमारियानो बुंथिदों क'क्राझाराव जोबथेनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि जि बिदायआ मानो क'क्राझारनि जोबथेसालिनि सेलाव थानो गोनां जादों होनना बिआर फेरेंगा बिथांनिसिम थोंजों सोंथि सोंहरदों मानो प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी फेरेंगा नोंसोरो मा खालामनो सानदों से नाम्बाराव प्रमद बर' रन्जन दैमारिखौ नोङो मा खालामनो नागिरदों नै नाम्बाराव गोबिन्द बसुमतारी नोङो सानसे समाव नोंबो सिक्किम नङाला दार्जिलिंआव नोंथाङाबो जेलाव हाबनानै थादोंमोन रन्जन दैमारिया जेला सिज फायार खालामो अब्लासो नोंथाङा जेलनिफ्राय गनानै फैनानै नै दा एमसिएलए जानो मोनदों नोङो नङाब्ला जानो मोनामोन फेरेंगा नोंथां फेरेंगा मोनाबो नोंथांनाव आं सोङो रन्जन दैमारिखौ बिदायखौ नोंसोरो दिनैहाय बर'नो हागोन ना हाया आरो बर'नो हायाब्ला दिनै बिदाया मानो क'क्राझारावहाय सियाल बायदि सेलाव मानो थानो गोनां जादों ओंखाम जानायनि न' सिङावनो ओंखारनो मोना उल्था थाला मारिनानै दोनो मानो खालामना दोनदों फेरेंगा नोंथां बेनि अनगायैबो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय मानो दाबो दिहुनना लाबोयैनि अजद दैखांनायजों लोगोसे फेसबुक बाहायगिरि ए दैमारियानो बुंबावो रन्जन दैमारि गैयाब्ला प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी बिआर फेरेंगा बिथांमोननि हेंथायै बिजाथि फसंनानै 5 बोसोरनि उनाव फेजेनगोन होननानैबो हुमखि होबावो फेसबुक बाहाय ए दैमारिया रन्जन दैमारि गैयाब्ला नों जेनगोन नेक्स्ट बारावहाय गोबिन्द बसुमतारी नोंबो जेनगोन फेरेंगा नोंखौबो फेजेनगोन मिथिबाय नोंसोर दा गेलेसै नेक्स्ट 5 बोसोराव नोंसोरनि एगेन्स्टआव जोङो साफा केन्डिडेट होजोबगोन गोबिन्द बसुमतारीनि एगेन्स्टआवबो होगोन जोङो प्रमद बर'नि एगेन्स्टआवबो होगोन जोङो फेरेंगाखौबो जों फेजेनगोन साथामखौबो जों फेजेनगोन बेनि अनगायैबो रन्जन दैमारिनि बागै बेबायदि बुंथियो 22 खालाराव रन्जन दैमारिखौ जेलनि गुबुन मोनसे खस्थ' गोनां खथासिम लांस्लायनाय जायो होननानै बे फेसबुक बाहायगिरिया अजद दैखांदों फेसबुक बाहायगिरिया दाजाबदेरदों दि जाय खथायाव दा रन्जन दैमारिखौ दोननाय जादों बे खथाया जोबोद फिसा जानायनि थाखाय खथायाव लोर सोर आव फाव खालामनाया हेंथा गोनां थांनाय 22 तारिखआव रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय बरननानै गुबुन मोनसे न'आव अमा गन्द्रा बायदि न'आवसो सोनानै दोनदों ओरैबायदि जायनि ओरैबायदि न'खा न'आबो रुमाबो फिसा गिदिंनो मानो थाबायथिंनो मानो खुनु जायगा गैया बेफोरबायदियाव सोनानै दोनदों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां मुस्लिमा सुगुनदाला औवारिया गोग्लैनायनि जाउनाव आथिं बायनानै दिनैसिम मावनो हायै बेरामजों नाख्रेबजानानै दं चिरां जिल्लानि सिडली थानानि सिङाव थानाय दथापुर बेन्दोंनि गारलाबारि गामिनि मुस्लिमा सगुनदाला औवारिया थांनाय 2017 मायथाइनि दैज्लां बोथोर समाव न' सिंनिफ्राय बाहेराव ओंखारनाय समावनो गादलिनानै आथिं बायो आंनि मुङा जाहैबाय सुलेन मुसाहारि दा गारलाबारि गामिनि आफादगिरि सगुनदाला औवारिया थांनाय गोलाव बोसोरनि 2017निफ्रायनो दिनै 5 बोसोराव हाबगासिनो दं दा गोबां खस्थ' जारलायै दा खस्थ' भुगिबोनांगासिनो दङ बेनि उनावहाय हस्पिटालाव लांनो गोनां जायो नाथाय मुस्लिमा सगुनदाला औवारिखौ मोजाङाव लाबोनो गोब्राब जानायखाय आथिङाव लहा सोनो गोनां जायो गादलिनानै गोलैनानै आथिङा बायदों दा आथिं बायखांनायनि बेलायावहाय डक्टरनाव खनथाम खनब्रै लांदों लांनायनि बेलायाव लास्ट बारावहाय आथिङावहाय लहा सोनानै हरदों दा लहा सोनायावबो दा हा हु फाननानै नायनांगौ जानानै फैदों नाथाय दुखुनि बाथ्रादि थेवब्लाबो दिनैसिम 4-5 बोसोर जालांबाय आरो गोबां रां खरसा गारनानै नायसेयावबो हामनायखौ मोननो हायाखै मुस्लिमा सगुनदाला औवारिया दा बेनि बेलायावहाय आरो लेंहरफिनबावदोंमोन लहाखौ बख'फिननो होननानै दा बे लहा बख'फिननो बेलायाव दासिमावबो नै दिनैसिमावबो थांनो हायाखै फैसा रां रुफा गैयिनि थाखायनो दा बिगाथाम हा दंमोन बेबो बन्दकआव दं
दा जेबो राहा गैया उफाय गैया अदेबानि हस्पिटालाव आरोबाव लांफिननो थाखाय गोबां रां नांगौ जानानै फैदों फारसेथिं नखरगिरिनि रांनि हालोदा जोबोद गाज्रि आरो मुस्लिमा सुगुनदाला औवारिनि फिसायाबो रुंसारि जालांबाय आरो नखराव रां खामायग्रा गैया होननानै गामिनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु नांथावै फोरमायथिदों बोराय दंमोन दा गावनि आथिं बायनाय समावनो दिनै बोराया रुंसारि जाना थांबाय दा राहा गैयै जानायलाय दा जेबो उफाय गैला बेनिखायनो जोबथारनायाव बेरामिखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरनियाव जा हायो अनसुंथाइ मोनगोन साननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों आरो दानि गोदान सोरखारखौ एसे नायहरोब्ला हामगौ होननानै नखरगिरि आरो गामिनि रायजो राजाफ्रा खावलाय हरबावदों बेनिखायनो जोंनि आइ आदा आफा आब' नायगिरिफोरनिसिम जे जोंहा नैबे शकुन्तला औवारिनि जि बेमारनि सायाव थाइसे थांनै रां अनसुंथाइ हरगोन होननानै आं मिजिंथियो आरो बेनि गेजेरजों दानि गोदान सरकारनिसिमबो नैबे शकुन्तला औवारिनि जिखिनि बेमारखौ फाहामनो थाखाय आं गोदान सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय दुखुथिया नखरनि बेरामि मुस्लिमा सुकुनदाला औवारिखौ मदद हरनो थाखाय गाहायाव जानबुं नम्बर आरो एकाउन्ट नम्बरखौ फोरमायना होनो नाजानाय जाबाय एकाउन्ट नम्बर 3923779838 IFSC SBIN 0007171 Account holder name Sogundala Owari Contact 97076495530 नाथाय बेखिनियावनो मोनसे नायनो गोनां नोंथाङा अनसुंथाइ हरनो हायाब्लाबो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनो दाबाव चिरां दादगारिनिफ्राय खौरांगिरि प्रमेश्वर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां लाफिकुल इस्लामनि बुथारग्राखौ फांसिनि साजा होनो दाबि एबिएमसुआ 1 आगस्ट गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मातकाइगाव गामियाव अल बिटिसि माइनरिटि स्टुडेन्ट्स इउनियन मातकाइगाव इउनिटनि बानजायनायाव लाफिकुल इस्लामनि रुंसारि सानाव मस्जिदाव 1 मिनिट आरज गाबो आरो बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै फांसि होनो दाबि दैखाङो बे हाबाफारियावनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट एबिएमसुनि आफादगिरि मुस्रि नूर मोहम्मद शेख बिथाङा नुजाफैयो आरो हाबाफारिखौ सामलायो मख'नो गोनांदि थांनाय 1 आगस्ट 2017 खालाराव एबिएमसुनि गाहाय आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ सिनाय मोनै दुथांफोरा सिलाइजों गावनानै जिउ फोजोबदोंमोन আজিৰ এই কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আপোনালোকৰ সাংবাদিক বন্ধুসকলৰ জৰিয়তে আমি চৰকাৰক আহ্বান জনাওঁ যে যোৱা 1 তাৰিখ 2017 চনত শহীদ লাফিকুল ছাৰক হত্যা কৰা হৈছিল বিভিন্ন দল সংগঠন মিলি আমি একত্ৰিত হৈ বিভিন্ন ৰাজপথ গুৱাহাটী দিল্লী দিছপুৰত আমি বিভিন্ন ধৰণৰ আন্দোলন কাৰ্যসূচী লৈছিলোঁ কিন্তু আমি দেখিবলৈ পালোঁ সদৌ যে আমাৰ যি শহীদ লাফিকুল ইছলামক হত্যা কৰা হ'ল তেখেতক নাই আমি আজি পৰ্যন্ত নাপালোঁ अदेबानि डॉक्टर हिमन्त विश्व शर्मा बिथाङा दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होगोन होननानै बिटिसि बिसायख'थिनि सिगां खोथा होदोंमोन আজি 4টা বছৰ উকলি গ'ল যোৱা বিটিসি ইলেকশ্যনৰ সময়ত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই কৈছিল যে বিজেপি গভৰ্ণমেণ্ট আহিলে আমি 2 মাহৰ ভিতৰত শহীদ লাফিকুল ইছলামৰ হত্যাকাৰীক কৰায়ত্ব কৰা হ'ব যেহেতু তেখেতসকলক পৰিচয় কৰা হৈছে কিন্তু তেখেতসকলক ৰাজহুৱা কিয় কৰা নাই नाथाय सोरखार दाखांनायनि उनावबो दिनैसिम दायनिगिरि हमनायनि जेबो राहा लायाखै আমি লাজ পাইছোঁ আমি দুঃখিত হৈছোঁ যে এজন সৰ্বসেৰা মুখ্যমন্ত্ৰী অসমৰ তেখেতে যে মিছলীয়া এজন প্ৰমাণিত হৈ গ'ল তাৰে আমি উদাহৰণস্বৰূপে কৈ আছোঁ আজি প্ৰায় 1 বছৰ উকলি গ'ল কিন্তু লাফিকুল ছাৰৰ হত্যাৰ কোনো নাম পোৱা নগ'ল नूर मोहम्मद शेख बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि एबिएमसु गुबुन जायगाफोराव गोबां खुद्रिबोबाय आरो दाबि खालामबोबाय नाथाय दिनैसिम लफिकुल इस्लामनि दायनिगिरिखौ साजा होनाय जायाखिसै আগন্তুক দিনত আমি এবিএমসিৰ লগতে বিভিন্ন দল সংগঠনক একত্ৰিত কৰি আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰি তুলিবলৈ বাধ্য হ'ম আৰু এই আন্দোলনত যদি কোনো ধৰণৰ ক্ষতিসাধন হয় ইয়াৰ কাৰণে বিজেপি গভৰ্ণমেণ্ট অসম প্ৰশাসন বিটিসি প্ৰশাসন দায়ী হ'ব বুলি আমি স্পষ্টকৈ কৈ দিছোঁ आरो बीजेपी सरकार फैयोब्ला दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होगोन होननानै बुंनाय रावा मोगथां महर मोनाखै होननानै फोरमायथियो अदेबानि दायनिगिरिखौ हमनानै साजा होआब्ला एबिएमसुआ सोमावसारनायनि लामा लागोन होननानैबो हुमखियो गसाइगावनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां
JBSN Productionनि बिगोमा सोमदोन बर'नि दैदेननायाव जौमोन सावथुननि शुटिंआ जागायजेननायनिफ्राय दासिम सोलिगासिनो दङ। बाक्सानिफ्राय बड'लेण्ड खौरांसिम मोनसे रादाब सफैदों। JBSN Productionनि बिगोमा सोमदोन बर'नि दैदेननायाव जौमोन सावथुननि शुटिंखौ थांनाय 22 जुलाइ खालारखालि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। बै दिननिफ्रायनो जौमोन सावथुननि शुटिंखौ लाबोबाय दङ। शुटिंआ जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। जेखिनि आर्टिस्टफोरा एक्टिं खालामबाय दं बिराद मोजां पारफरमेन्स होबाय दङ। आं खालामनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बेवहायनो आंबो मेन एक्टिंखौ खालामदोंमोन। आंबो जेसेबां हायो मोजाङैनो जिखिनि केरेक्टार दङ बेखौ ओंखारहोनो आं नाजाबाय दङ आरो जोंहा एक्ट्रिस बिथाङा अनसुमै बर' बिथाङाबो जोबोद मोजां पारफरमेन्स होबाय दङ। मख'नो गोनांदि बे सावथुनाव गुबैयै फाव खालामगोन सोमदोन बर' आरो अनसुमै बर'मोना। दासिम सोलिगासिनो थानाय शुटिंनि खामानिया 20% आवगायबाय होननानै प्रडाक्शननि बिगोमा सोमदोन बर' बिथाङा फोरमायथि दं। मथा मथि बोथोराबो एसे डिस्टार्ब होबाय दङ जोंखौ 20%। डिस्टार्ब होदों माने बोथोराबो जोंनो किसुमान नांगौ समाव प्लासबो होबादों। दिनैनि बे सिनाव थारमाने जोंनो अखा हानायनि सिन नांखागौमोन। दिनै बोथोराबो जोंखौ अनसायदों, नांगौ बायदि बुस्थुखौ जोंनो प्रपार्टिखौ होदों। बेनि थाखाय आं बोथोरखौबो इसोरखौबो धन्यबाद होयो। ओरैनो 20%, मथा मथि दिनै 5 days जाबाय। रिलिज जानायनि खालारखौ थांखि थुखियै फोरमायनाय जायाखैब्लाबो सुंद' सावथुन नायगिरि नोंथांमोना थाबैनो जौमोन सुंद' सावथुनखौ नुनो मोनसिगोन JBSN YouTube चेनेलाव। अब्ला नायगिरि नोंथांमोना नायनो दाबाव। निउज एक्स रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 10 daysनि मोनसे सिडिउल दं आरो 10 days लाबावनो हागोन गासै टटेलि ड्रामा। मथा मथि 1 month एडिटिंआव मथा मथि सप्तासे लागोन, डाबिं लागोन, ओजों मिउजिक थागोन। बेखिनिखौ 1 monthनि गेजेराव फोजोबनो सानदों आरो आं। फेस्ला हिसाबैथ' आंनि प्रडाक्सनाव एक्टिं खालामबाय आखाइ जोंहा राजु बर'मोन दङ, बिसोरनो खालामगोन। ओरै गुबुन प्रडाक्सननि आं ओरै लाबाखै आरो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। बाक्सा जिल्लानि बेंटलाव थानाय इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स बर'मायाव 2021-22 मायथाइनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेफोर जाबाय BA BCom BSc MA MCom MSc BEd PhD अल स्ट्रीम, BA BEd BSc BEd इन्टिग्रेटेड कोर्स, BA LLB BSc LLB BCom LLB निबो मुं थिसननाय सोलिगासिनो दं। बेनि अनगायैबो CMLT DMLT BMLT MLT DPT BPT D Pharma and B Pharma निबो मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो BSc एग्रिकालचार BSc अकुपेशनेल थेरापि BSc मेडिकेल रेडिअ डायग्नोसिसनि मुं थिसननाय सोलिगासिनो दङ। जायफोर गोसो गोनां बिजाथि बिथांमोना थाबैनो स्क्रिनाव नुजानाय जानबुं नाम्बार 9435781237 एबा 7664978570 आव थाबैनो सोंना ला एबा स्क्रिनाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालाम। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। जोबथारनाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।